उखिल गुगैया आसामाव दावदैनि बेसेन बांनायनि आन्दोआव गुन्डा टेक्सनि दाबि। शिबसागरनि एमएलए उखिल गुगैया दाबि खालामदों दि बावैसो सिगां दावदै आरो गुबुन गोनां मुवाफोरनि बेसेनफोरा बांनायनि जाहोनानो जाबाय आसाम सोनाब बंग सिमायाव आयेन बेरेखा गुन्डा टेक्स एबा सिन्डिकेट फिस। खौरांगिरिफोरजों रायज्लायनायाव गगৈ बिथाङा बुङो दि हादरारि दावदै आफादनि बादिब्ला 5.75 रांसो बेसेननि दावदैफोरखौ आसामाव फैनाय ट्राकफोरनि आयेन बेरेखा बेसेननि थाखाय 8.50 रांनिफ्राय 10 राङाव जागासिनो दं। बेखौबो दाबि खालामदों दि बेबादिनो ब्रयलार चिकेन, ना, फिथाइ सामथाइ, माइरं, दालि आरो गुबुन गुबुन बेसादफोरनि सायाव आयेन बेरेखायै बुथुमनाय जागासिनो दं। गगैया आसामनि मन्त्रि जयन्त मल्ला बरुवा आरो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ खैफोद गोनां सिन्डिकेटखौ मदद होनायनि आरोप होदों। रायजो सरकारा बे आरोपनि फोरजाब होआखै। गगैया खैफोद गोनां सिन्डिकेटनि बिथांखि लानायनि थाखाय गोनांथि हेंथा होनो मागिनाय होदों। बिथाङा बुंदों दि बेनि गेजेरजों गोबां गोनां बिजाबफोरनि दाम खहा खालामनो हागोन। हादोरसा सरकारा दासिमबो बेफोर दाबिफोरनि सायाव जेबो फिननाय होआखै। गगैया सानजानाय सिन्डिकेटनि हेंथायै गोख्रों राहा लानो खावलायो आरो बुङो दि बेयो गोनांथार मुवा बेसादफोरनि बेसेनखौ खमायनायाव मदद होनो हागौ।